dari za abu mutu lagu mencapai siapa abu ringku abu simpul abu masuk sulsika di sini lo di malang abu suma ang di sini lo di sini lo di abu marai lainnya apa marai lainnya guna mak kubur sendal kucing number barenan ini nunggu sendalku sakar bukangan boyba bisa nih channelku subscribe gerung sini bio nebe abu birat gerung di sana nabu sana nasi nalung kaya abu menabab ang di sini lo coba deh nana gaya ba isilo la sing cinan malap jana nang nas bang sindang ni prai 500 lo malah cinta 100 malah cinta itu subscribe kalau yuk serba cinta itu subscribe खालामदे नङाबा जों गुस्रायबाय उनै जि बदनाम होबाय जोंखौ purnama kayak Facebook purnama ini nama बार खालामदे थाथार नायनानै नङाबा जोंखौ राय आनोबा बिनि चेनेलनि मानसिफ्रा गासिबो जोंनिखौ खालाम बिनिखौबो खालाम बिसोरखौ खालाम बिनिखौबो खालामलाय आंनावथ' गैखाया बेना रिल दं Rila सानफ्रामबो मोसायो आंनि रिलखौनो खालाम बे मोनसे रिल्सखौनो फेसबुकावबो नुगोन आरो स्टेटासावबो नुगोन जाय जायनि नाम्बार दङ स्ट'रियावबो नुबावगोन स्ट'रियावबो मा होनोमोनलाय माबा बानायनानै रायजाबावनोसै नामा जोङो ओमफ्राय बेसेबां नायनो होनना जोंहा थेवब्लाबो इन्टारेस्टआनो गैयाबा टाइम पास नायनाय रायजायो थाजायो सोरबा आलदा आलदा Allah थाजाया मिनिनायखौनो दायजाबाय थायो जों बिदि समखौ माला ज' जानो मोनो दिनैसो मोनदोंना ओरैबा नङाबा ओंखाम बैसागुनि संनानै माबानिफ्राय सेस जोंहा गाव लोगो हमलायबाय थानांगौ रा ज'नो लोगो हमलायबाय थाबावदों ओमफ्राय प्रग्राम माबा बिथिंफ्राव फैबासो ज' लोगो आं नायनो बाबाय मा आसा गथ' समायबाय आगैमोन बेसे खेब फैदोंथाय गोमो गोमो समायबाय दे आंनि नङा मोनसेबो फुंनिफ्रायनो जोंना गामिया बैयावनो औ जाजेनगासिनो जाथ'वाखै समायबाय आथिं गल सिफायनो फैनाय बायदि मोनबाय
चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर होबाय सारनिसिम मोसाबाय नामा नोङो आखाइजों साबसिन भिडिअ लानांगौ आयौ बुंबाय नोंसोरो जाखांनानै जिरायगासिनो मोसानानै एसे गरमथार जा गरम मोसाग्राफ्राव बोरै मोसागोन जाबा दसे मोसानाया दसे मोसाहैनानै गरमनाय जाखांबाय जाखांनानै दङ जिरायदों ओइ नै आंना बिदाया हारसिं जिरायगासिनो जाखांबाय नों आयै बेसारा उखैदों मानसिया ओमफ्राय गोसो गैया जानो बे समाव बयनिसिमबो बेलासिनि माथो सिमा गायदोंबो दंलायो पुर्निमाबो दङ बैसागआव मोजां जागोन दे दान्दिसे स्राय मोसालांनोसै जोङो
रनसाय आफादखौ होग्रोनो आखायाव लादों बिथांमोना एसे आथुर जादों गुबुनाव प्रग्राम दंबावोनो बेनिखायनो दलापारा रनसाय आफादखौ नैबे सिफुं हारिमु मोसाखांनायनि उनाव मोसाफैनो थाखाय खावलायबाय बिनि उनाव